हाग्रामा महिलानि समाव बर' जाथिया जुदि रैखाथि गैया, बे बाथ्राया अलरेडि सोरबा बामोना सालायबाय थादों होननानै जों खोनादों। सोर बामोन? नोंथाङा एसेबां पावारफुल मानसिबा बे बामोना मा रखम सालायनो हाखो? बाहेरनि थिखादारफ्रा बोरै मोनखो? जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा, बिटिआर नि सेंग्रा सिख्लाफ्रा मानो मोनाखै? जेनेबा रंगुल बर'आ नोगोद होथारबाय। आं मैया बे टपिकनि सायावनो लानानै दहाय फुङाव हगारदोंमोन भिडिअखौ। ओमफ्राय फुल भिडिअ रंगुल बर'नि बिटिसिखौ सोर बामोनजों, सोर बामोना सालायदों, बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंना। सोर बामोन बियो? आंथ' बुंनो रोंला बेखौ सोरथाय। बेखौ थांनाय बिटिआर सरखारखौबो सोर बामोना सालायामोन, नङा होमबा? बेखौ रंगुल बर'आसो मोजां मोनथिसिगोनलाय। थांनाय 5 बोसोरावबो बिजेपियानो बिटिआरखौ सालायनो गोनां जादों। माथो सोरजों सालायजायामोन, नङा होनबा? बे आरो बाथ्राया। ओमफ्राय माबा माबि बायदिसिना बुंथारदों। बेफोरबोथ' थांनाय 5 बोसोराव सोरजों सालायजायामोन, नङा होनबा? बाथ्राया दा बिनि सायाव, नैबे रंगुल बर'नि सायाव नोंसोरो कमेन्ट सेक्सनाव मा लिरना हरनो गोसो लिरना हरनो हागोन। फुल भिडिअ होगासिनो दङ। बियो माखासे खौरां बिजोङाव ओंखारदोंमोन बे आरोखि। रंगुल फंबायाबो जे मा मा बुङोथाय, बुजिनानो मोनलाय लांला। बे रंगुल फंबायखौ नायनानै लाग्रोनि रंगुल बर'नि माखासे टपिकखौ। माबा माबि सोरबा कास्टमनो, बिक्रमनो, बेफोरखौसो एटेक खालामगासिनो बिथाङा। कमेन्ट सेक्सनाव एसे लिरनानै हरदे। रंगुल बर'नि माखासे भिडिअखौ फुल नाय, होनब्लासो। मैया आङो, औ, मैयासो होनफ्लांबाय थादो, दहाय फुङाव हगारनाय भिडिअजों एसे जाहैगोन। नाङा महिलारि बिथाङा सरकार फैनायनि उनाव बर' मानसिया मानो बुथार जाखो? बिथांखौसो टाइगार होननानै कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारि बिथांमोना बुंबाय थादोंमोन। टाइगार थानायाव बर' मानसिया मानो बुथार जाखो? दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ 2 लाख 2 लाख होगोन होननानै मानो थगायखो? बोरो साख्रिया बोरो? हाग्रामा महिलारि बिथाङा साख्रि होगोन होननानै लाइमोनफोरखौ मानो थगायखो? बेनिसो एन्सार नांगो। दिनै बर'फोरा संग्राम खालामनानै मोननाय बिटिसि, बिटिआर सेक्रेटारियेटआव दिनै लाइमोनफोरा मानो थांनो गोनां जाखो? हाग्रामा महिलारि बिथाङा मानो सावरायनानै समयसाखौ समाधान खालामनो हायासै? दिनै रायजो राजाफ्रा सोंनो लुबैदों हाग्रामा महिलारि बिथांखौ, दिनै नोंथाङा मानो परियालबाद, नेपटिजमनि पलिटिक्स मानो खालामनो नागिरदों? बेखौसो सोंनो नागिरदों। गावनि खुरखालि जाबानो, गावनि बिबोनां जाबानो इएम होनो नागिरनाय, गावनि बिसिखौ एमएलए दैखांनो नागिरनाय, नोंथांखौ बिनि थाखायथ' देरहाना हराखैमोन। बिटिसिखौ, बिटिआरखौ मोजां खालामनो, मोजां सासन खालामनो नोंथांखौ मेन्डेट होदोंमोन। नाथाय नोंथांनि समाव जों खोनादों सिन्डिकेट, जोंनि बर' मानसिखौ गाफ्ले गाफ्ले बुथारनाय, दिनै बहाबा मेला नायनो थांबा देगारजों सुनाय, बुना हरनाय, मानसिफोरखौ फाग्ला खालामनाय, जिथु नोंथांनि पलिटिक्स, जेनेरेसनखौ धंख' खालामनाय जिथु पलिटिक्स, बेखौ रायजो राजाफ्रा नुदों। आरो एसेबां जुदि जाथियताबादि मानसिबा, दिनै जों खोनाबाय थादों बिटिसिखौ सोरबासो सालायगासिनो दङ, सोरबा बामोना सालायबाय थादों होननानै जों खोनादों। सोर बामोन? नोंथाङा एसेबां पावारफुल मानसिबा बे बामोना मा रखम सालायनो हाखो? आन्दलन खालामनो मोननाय बिटिसि, बिटिआर, बिएसि खौ बोरै सालायनो हाखो? बिक्रम दैमारियाथ' बुंदोंमोन बाहेरनि थिखादारफोरखौ सोरबा लाबोदों होननानै। दा नोंथांमोननि खामानिखौ दिनै बाहेरनि थिखादारफ्रा बोरै मोनखो? जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा, बिटिआर नि सेंग्रा सिख्लाफ्रा मानो मोनाखै? मानो बिथांमोनखौ मोजां थिखादार जानाय चान्स होआखै? मोजां बिजनेस खालामनाय चान्स मानो होआखै? जों सोंनो नागिरदों। कास्टम बसुमतारी, रिन्जय बर', बिक्रम दैमारि, प्रहलाद ब्रह्म बिथांमोना सिगाङो फेसबुक लाइभ खालामनानै हाजारथा बाथ्रा बुङोमोन, गाफ्लायमोन। दिनै खोनादों जोङो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों रन्जन दैमारि बिथांखौ बिथाङा दिहुनगोन। मस्ट welcome, जोङो सापर्ट दङ नोंथांजों। नाथाय नोंथाङा इलेकसन बारहोनो थाखाय, एसेम्ब्लि इलेकसन फैनायनि थाखाय नोंथाङा बेबायदि फाल्थु बाथ्राखौ बुंनायखौ जोङो बर' रायजो राजाया सैजो जायाखै। साफ्रोमबो बर' फिसायानो लुबैयो मानाव रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ, गथारनांगौ जेरैखि जाया। नाथाय इलेकसन फैनायनि थाखाय नोंथाङा बिदि भेलकि बाजि बाथ्रा बुंनायखौ जों रावबो बर'नि थै गोनां बर' फिसाया सैजो खालामनो हाया। दिनै जों नुनो मोनदों जे सार, बिटिसिआवहाय बिपिएफ सरखार फैनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा गोजोनै थानो मोनाखै। दा बोरै गोजोन थानो मोननो? गावनि जातिनि अस्तित्वनि मेन जायगा क'क्राझार बायदि जायगायाव बर' मानसिया गाफ्ले गाफ्ले बुथार जाबाय। बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा मा थानो हानाय? हाग्रामा महिलारि बिथांनो नोंथांमोना सोंनांगौ, नोंथाङा थांनायाव, नोंथाङा जिन्दा थानायाव, नोंथाङा थांना थानायाव बोरै बर' मानसिया बेयाव बुथार जानो मोनखो? नोंथाङा सिएम जाना थानाय समाव नोंथांनि सेला सामुन्दाफ्रा बुङो नोंथाङा बिराद पावारफुल मानसि, गावनि जाति भाइ बर'नि थै गोनां सासे सेंग्रा जोहोलावा खना खना बुथार जाबाय। दुखुनांथावना। हाग्रामा महिलानि समाव बर' जातिया जुदि रैखाथि गैया, बे बाथ्राया अलरेडि फोरमान जाबाय। Thank you.